हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बर' इउटुब चेनेल गोबोरखि मोखां थारुन मोखां चेनेलाव आंनि बे गोबाय देरानै बे बायला जिला गोबाय देरानिफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोथारै बयखौबो स्राय बरायनाय थाबाय आरोना। ओमफ्राय आङो नै आं नैबे माबा मोनसे बुस्थुखौसो खामानि मावनो नागिरदोंमोन आरोना आंना नै साइकेल हेन्देला जबाय आरोना बेखौ आङो दायो माबा मोनसे बुस्थु जरायदेरनो नागिरदों गन जरायदेरनानै नै बिदि कभार होगोन आरोना। सयाबिन लायनोसै मा जानायै हा मैथा बांगालल' होनबाय। ओमफ्राय नैबे आरो फादारनि आरोना माने जोंनि बाबा सालायग्रा आरोना बे साइकेला नै बिनो केरियार गैया नै बाबानाबो जनाय आरोना बे एखे सेम कन्डिसनावनो जदों आरोना नै सनाफोर मैथा बांगाल जानांगौ सयाबिन लायनो थिनबाय नै ओमफ्राय दायो आं फैसा 50 थाखा लाबाय आरोना न' खाथियावनोखा बारा गोजान नङा थेवब्लाबो साइकेलजों थांसै आरोना। नुआबो नै सनाफोर नायजाया जोंना एकदम गलाम मानसिफोरनि न'खरा बिदिनो जायो नै गलामफ्रा बिदिनो न'फ्रानो गैया आरोना। नायलाय जिला बायला जिला जोबसै ओरै उथुवाबो गैबावा नै उखुमाबो आयौ लामाफ्राबो नै फुल बिबार फाख्रा जोब लामाफ्रानो नै आयौ नुवाखै फाग्लासो नै औवा दानदोंमोन आं बायदिसिना माबा माबि मावनो होननानै नै ओरै बेरा बेरि दंलाजोबो नै ग्रेभेल जोब लामायाबो। ओमफ्राय ओरै थांबाय नेसनेल हाइवे मोनगोन आरोना 5 किल'मिटार लागोन नेसनेल हाइवे मोनहैनो थाखाय बिथिं साहा आरोना जोंनि गामिनि साहा जायो बिथिंजाय नेसनेल हाइवे मोनगोन 5 किल'मिटार। ओमफ्राय नैबेजों जाहैबाय क'क्राझार थांगोन आरोना बेजों जाहैबाय खोलाहा आरोना सनाफोर बेनिफ्राय जोंनि न'निफ्राय 19 किल'मिटार जायो आरोना क'क्राझार मोनहैनो थाखाय ना। अब्ला आं दखानाव थांगासिनो सनाफोर दायो हनै दखाना मोनफैबायानो दखाना नै दखान माथो रावबो गैया मादै रावबो गैया दखाना लांदोंसो माइ गायनाय बोथोर ना गायनाय फुनाय दा टाइम जाबासो फैगोन। सयाबिन नांगौनोलै सयाबिन होदो 10,000नि औ मिरामिस मानसि सयाबिन जायाबा उफाय गैया बेदराव बायना जानो हाले मा बुस्थु बेलाय नै निउट्रेला 10 रुपिसनि दामाबो लिरनाय दंखायो माबायदि जागोन दा गिदिर जाग्रा ना फिसा जाग्राथाय मिथिया नै दायो आं फैसा बेगखौ मोनफिनबाय आरोना। दा बोथोराबो बिराद मोजां आरोना गायनाय फुनायनि थाखाय अखाबो हाया सान्दुंबो दुङा आरोना बिराद दोमैलुलु मोजां खामानि मावनायनि थाखाय जायफ्रा दुब्लियाव गायदों फुदों हालेवदों खामानि मावदों बिथांमोननि थाखाय बिराद मोजां आरोना दिना अखाबो हाया सान्दुंबो दुङा। मालाय नांगौ बाजै मेथाइ जाहैनो नै सयाबिना लाबोबाय नोगोद 10,000नि नै मैथा बांगाल जागोन आरोना सनाफोर नै आं दा 10,000नि सयाबिन निउट्रेला बेनो जोंना ओंख्रिया दिनैनिया साननिया मिरामिससो बेदर गैया जानो हाले। दा आं नैबे साइकेल हेन्देल गजौखौ गन जरायदेरनो थाखाय आंनो दा गन दाननो थाखाय सिखा नांगौ सिखाया नै उखुमावसो दङ। ओमफ्राय नारें होबा एसे मोजां जायोमोन आरोना सनाफोर नारें होबा ओमफ्राय दाथ' नारेंआ फिथाइ थाइजोबनायसो जोंनिया नारेंआलाय दङमोन दंनाया ओमफ्राय दायो आङो सफारि दालायखौनो होनोसै सफारिया बिराद फिथाइ बरा जाजोब्बायना आयौ सफारि जोब नै सफारि बागान दं नै जोंनाव सफारि बागान सफारिया फिथाइ थाइजोब्बाय दायो आयौ नै सफारिया ओरैबाव सफारि दङ बैयावबो सफारि दङ आरोना। ओमफ्राय आं दालाय दाननोसै इसिबां माने गिदिर नाङा आयौ दालायजोब नैबेनो जागौमोन नैखौनो दानसै आं सनाफोर नै फिथाइ दंबाबो मिथिले जबाय नै दायो इसिबां माने गोलाव नाङा र' आं दाना लाग्रोनि केमेरा हमग्राबो गैया ने फाइनाल सनाफोर नै जाबायानो आंनिया बेखौ एसे दोबावबानो जाबाय आरोना गनद्रायजों दा जाबायानो नै हमजाबाय आरोना सफारि दालाय आरोना नै बियो दा हमनानै सालाय जासिगोन नै बरिया जाबाय माथो एबारसो नङाबा ओरै हमनांगौ जायोमोन आरोना सनाफोर नै ओमफ्राय दायो होबाय आरोना आं दा गनद्रायजों एसे मानजिबावनि ओइ सिखायाबो गोलैले
फाइनालि सनाफोरनि आंना आखाइ हमग्रा हेन्देला जाबाय आरोना सफारि दालायनि होनाया ओमफ्राय आं बेखौ आरामनो रं फुननाय जागोन आरोना नै बिदि गोसोम मडेल फुनबानो जासिगोनदां हेन्देलाव नालाय नङा होमबा बिदि गोसोम रं फुनबानो जासिगोन खोमा ने फाइनालि साक्सेस जाबाय आरोना दा बरिया जाबाय आरोना नै नायदो साइकेलखौ नै साइकेलनि कन्डिसनखौ बरियानो नै बरिया बेनो माथो बाइकबो बायनो हाले माथो खालामनो गला मानसि बेखौ सालायाबालाय नङा होमबा बेजोंबाबो सौहैयो आरोना जाबाय आरोखि दा फाइनालि नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा दा जाबाय बेनोमोन आंना भिडिअआ लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियावनो ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेल गोबोरखि मोखां थारुन मोखां आयना बड' इउटुब चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामना होब्लानो जाबाय ना मा होनो अब्ला भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना